Lwgwfwr. Oh, no, that's a conversation. Kita dengar dia live tu macam. Lwgwfwr macam angin live boleh. Hai, hello, मा खबर? Dengan मैना voicemail लांबाय माथो. मोजाङानो आब' खबरा. नोंनालाय माबोरै? ओंखामफोर जाखांबाय आब'? रावबोआनो फैयाखै माथो लाइभआव आंनाव. मा ओंख्रि जाबोखो आब'? दासो लाइभआव फैदों नामा बे? औ दासो फैदोंमोन, नै रावबोआनो फैथ'वाखै दाबो. दासो फैदोंमोन आब' आङो. मा ओंख्रि जाबोखो आब'? दाउ बेदरजों अनलामोन. बा गोथावथारलै माथो आब'. गोथावथार दे ओंख्रिया नोंसोरना. उन्दुनो ओंखारथ'वाखैना आब'?
दाना भगबान सिनायला फिल्मखौ गिबा इसोरनि सिनाया फिल्मखौ गोजां बायदिनो माथो रावबोआनो फैया माथो रावबो गैया माथो आगै रावबो गैयाथ' आरो फैयाखैनोबा लाइक दानाबो थेंक बाबरे लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दसेनेथ' फैनो हागौ सोरबा सोरबा थांनोसै दे आगै अ दे जेबो नङा दे आब' रावबोआनो गैया दा सम मोनोबा दा दसे उनाव फैबानो जाबाय दे आब' थांसैबालाय रावबो फैयालै जोंनि लाइफआव मा फुलकुमार जोंनि लाइफआव रावबो फैया होनदों इसोरनिया मोजां आंबो इसोरनिखौनो नायनांसिगोन र' एबारनिफ्राय रावबो फैयाबाबो आधा घन्टासो होनानै उन्दुना थानोसैलां हारसिंनो सासे गैया सासे फैदोंमोन थांफिनबाय रावबो गैयाबा मा खालामनोलाय दा आं नायबा आं नायमालाय आंजोंलाय मा रायलायनो फैना थाफैबा होमबाबो नों फैया नायगासिनो दिनै 90 लोङैयासो नोंसोरो लाइक होनानै ओंखारलांबाय सासेया अरजियालि रावबो फैयाबाबो
गिदिं बेवहायनो होननाय जादों नामा? गिदिं हेल' सोरबा फैदों नामा? कमेन्ट हरदो दे। कमेन्ट बजिनायाव माबा रावबो फैयालै जोंनि लाइफआव मा खालामबावनो। मा फुदुंनायसोरा? मा फुदुंनायसो? माने इसोरनो नायनो दाना आं सिनायला। इसोरनो नायनो दाना सिनायला। सानफोरावबो होनो सोलाबाब्रा। देनां न'आव थांबासो। हान्थुलोर फोलोर बोसोमावनानै जोंहानि न'आव हाबफै। आइबो गैया आफाबो गैया हाबफै। मेथाइखौनो खनलाबायनोसैलां। मेथाइखौनो खनलाबायनोसैलां होनदोंलां। नै आगै चन्द्रमालि होननायखौ खनदों। माइदांस्रि कारेक्सन लाइभ फैदोंलै मालाय।
लाइभानो हेब्रे देब्रे फैजोबथारो मानसिफ्रा अबाव मानसियानो बागथोलाय लाङा हेलौ हेलौ लोगोफोर हेलौ दे कमेन्ट होदो लोगोफोर थांजोब्बाय ओंखारलांजोब्बाय जोंनि लाइफआव फैयो फैनानै नायनानै ओंखारलांफिनो मा जाबावगोनथाय बे संसाराव महरफोरखौनो मोजां नुवा नामाथाय मेकआपसो लागायनांसिगौ मेकआप महर नांगौ ना जासिगोन हरनि 12थायाव लाइभ होनांगोन र' हरनि 12थायाव होनांगोन र' लाइभ लादो जोङो साथाम दङ आदै नों आं साथाम ओमफ्राय नोंनि बुस्थुआ माने जय श्री गणेश की जय 18 मिनिट थांबाय 18 मिनिटाव दाबो सासेल' फैबालाय बोरै जानांगौ जाखो दे रावबो सापर्ट खालामालै जोंखौ मा जाबावगोनथाय ओंखारलांबाय थायोलै मानसिफोरा नायो ओंखारलाङो नायो ओंखारलाङो जेराव मानसि जमा जमा बेयावसो थाङोलै गासिबो
रावबोआनो फैया जोंनि लाइभआव। लाइभ होनायखौनो बन्द'सो खालामनांसिगोनदां। भिडिअ हेगारनो मोनाखै नालायब्रा, भिडिअ हेगारनो मोनबानो लाइभ फैलामोन आङो। आंबा मैया जा पुरुना फिल्म नायदों 50 थाखानि बायनानै। दानिसो नायबायलां आं, मोनसेबो मोजां नायाखै, ससेबो मोजां नायाखै, दाबो दं खोमा। हाग्रामायाव जिनाहारियालाय? लासाव डाइरेक्ट माबा हाग्रा सिङाव माबाबो जाखाबाय, माबायाबो जिनाहारि खालामग्रायाबो सेस, बेनो माबायाबो सेस। हा? अर सावना होनाय माने दंफां गोलैसिनजोबोलै। औ माने दंफां हाबाय थाखायो आरोना माबायाव, मानसिफोरा दंफां हाबाय थानायावनो बारा खोन्थानो रोङाय आं। दंफां बारि दे कमेन्ट होदे लोगोफोर। ओंखारलांजोब्बायसो गासिबो, फैयो ओंखारलाङो, फैयो ओंखारलाङो। रावबो कमेन्टखौनो होआ। सोर फैदों? जोंहा सनाराम बसुमतारी ब्लग फैदों जोंहाहाय। गुड इभिनिं ब्र', गुड इभिनिं। गैयालै ब्र, रावबोआनो गैया माथो, मानसिफोरानो रावबोआनो फैया। गुड नाइट सुइट ड्रिम। जाखांबायलै। मा ओंख्रि जाखोलै ब्र? मा ओंख्रि जाना फैखो? मैना आब' फैदोंमोन, मैना आब'आबो ओंखारलांफिनबाय। अ जोंना दावहारु अफिसियेल ब्लगआ फैदों। हेल' ब्र, हेल'। थेंकिउलै आंनि लाइभआव दिनै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। दावहारु ब्र, बोरै खबरफ्रा? ओंखामफोर जाखांखाबाय दा? रावबोआनो फैयाखै माथो लाइभआवनो। सनाराम ब्र'आ थांबाय नामा? दावहारु ब्र, मा ओंख्रि जाना फैखोलै? मोजाङानो ब्र, जाखांबाय। अ मा ओंख्रि जाबोखो दावहारु ब्र? हेल' ब्र, हेल'। आलु अमासोमोन, बाव गोथावआनो दे दावहारु ब्र। आलु अमा। लाइक डान ब्र, सनाराम बसुमतारी। थेंकिउलै लाइक होनायनि थाखाय, थेंकिउ।
Incoming voice call from दसे Tufin. नेथ'लाय फैयाखै माथो रावबो Incoming voice call from दसे Tufin. नेथ' हरलायखोरा जोंहा दावहारु अफिसियेला दे जागोन ब्र जागोन दे सनाराम बसुमतारी होनदों जोंना नेट प्रब्लेम निउलै मोनाबाथाय नेट प्रब्लेम जायो आरोना मोनाबाथाय कबिता लाइभ फैदों कबिता लाइभ फैदोंथ' आरो कबिताया लाइभ फैदों आं थांनायानो जायाखै आंनावबो फैदोंमोन नटिफिकेसन फैदोंमोन आंनावबो निरन्जयबो लाइभ फैदों निरन्जयबो फैदों नामाथाय निरन्जय आंजों फ्रेन्ड दंना गैयाथाय नटिफिकेसनखौ नुवासै माथो आङो निरन्जयखौ बिराद फैदों साब्रै साबासो फैदोंदां लाइभ नटिफिकेसन फैजोबदोंमोन आंनाव फैनायालाय दहाय आब' एमएननावसो थांना फैखांबाय आं खेबसे सनाराम ब्र दिनै भिडिअ हगाराखै नामा नोङो आंबो थांदोंमोन नोंबो थांदोंमोन नामा सनाराम ब्र भिडिअ हगारनो हाबाथाय फैलालै आङो लाइभआव भिडिअखौनो लाबोनोनो हायाखैना मा गामि ब्र नोंना गैया हगारनाय जायाखैना माबाखौ भिडिअ हगारनाय जायाखै आरो दिनै आंना माबायावसो सनितपुरसो आंना सनितपुर डिस्ट्रिक्टआवसो न'आ आंना चिरां काजलगाव चिरां काजलगाव नामा ओजा थांदोंमोन आङो चिराङाव इथिं मा होनोमोनलाय लाइब्रेरि थांदोंमोन आरोना सिगां सेलेखागुरियाव थांदोंमोन आं 9GB गेमिंआबो लाइभ फैलायबाय सनाराम आं क'क्राझारनि माबाया जोंना दावहारु बर'आ क'क्राझारनिनो जोंहा सनारामा होनहरदों गैया आंहाबा टाइमखौनो मोना भिडिअ बानायनो दामानि मोनथिगौ
मिथिगौ माबाखौ मिथिगौ आरोना बिथिं लाइब्रेरि सिलेखागुरि एजा थांदोंमोन आं सिगां बेरायनो भिडिअ हेगारलायनोनो सम मोनालै बिराद बिजि जोंहा दावहारु ब्र'आबो क'क्राझारनिनो जोंनि लाइफआव हाबफैयालै मानसिफ्रा चेनेलफोरानो फिसाना बेनिखायनो बारा फैया माने आदसा दावहारु क'क्राझारनिसो खाथियानोना काजलगावनिफ्राय दावहारु ब्र' क'क्राझार खाथि जायो नामा होनदों काजलगावनिफ्राय खाथि जायो खोमाथ' आरो आंबो बारा मिथिया मिथिनायालाय नंगौलै ब्र' दावहारु ब्र'आ हरदों नंगौलै ब्र' होनदों औलै आंनावथ' फैसिनबो हावा सनाराम ब्र'आबो जोंना लाइभ होयोना आं खनसेबो थांनाय जायाखैलै दावहारुआ होनहरदों जोंहा खाथि जायो आरोना जोंहा सनाराम ब्र'ना माबाया सापर्टारफोरा बेसेलै सापर्टारा माथो 300 जन 400 जन थाबाबो माथो नुजाफैयानोलै रावबो जोंहा बाग्लारि फैदों हाय हेल' बाग्लारि थेंकिउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओंखामफोर जाखांबाय नामा बाग्लारि मा ओंख्रि जाबोखो जोंहा सनाराम ब्र' होनदों होला बायदोंमोनलै मैयानो लाइभ फैदोंमोन गैया दासो 286 बारायगोन दे लासैनो बारायलाङोलै जोंहा बाग्लारिया बुंहरदों मा खबर मोजाङानोलै खबर आंना नोंहालाय माबोरै खबरफ्रा जाखांबाय आंबो जाखांबाय जाखांनासो फैदोंमोन आं लाइभखौ
दा फैगोन र' थाबाय ब्र' जोंहा सनाराम बर'आ थांसिगोन नामा? अ मोजां एबाग्लारि होनदों मोजां खबरा मोजाङानो आरोना? थाबाव दसे दसे थाबावनोसै दसे थाना नायबावनोसै फैगोन ना फैया गोदान लोगो जादो एबाग्लारिया बुंदों जोंहा गोदान लोगो जादो होननानै बाग्लारि आंजों लोगोखा खोमा माथो ना नोङो? लोगो दंखायो खोमा आंजों सनाराम ब्र' दसे थाबावनोसै र' फैगोनदां मानसिफोर सनाराम ब्र'आ एबाग्लारिजों लोगो दंखायो नामा? आंखौबो सापर्ट खालाम आंखौ सापर्ट खालामगोन दे सापर्ट खालामगोन एबाग्लारि सापर्ट खालामगोन सापर्ट खालामलायखायो गासिबो आंजों सापर्ट दंना गैया एबाग्लारि नोङो खोन्थाहरलाय आंहाबो सापर्ट खालामदोंब्रा आंजोंबो जमा नायफादो र' नायनि र' आंजों सापर्ट दंना गैया आं दंखायो आंजोंबो दंखायो खोमालै बाग्लारि नोङो र' आं दा चेक खालामना नायगोन नोंखौ दा चेक खालामना नायगोन र' आं गैयाबा खालामना होगोन आं दंखायो बायदि मोनखादों आङो जोंहा सनारामा बुंहरदो बाग्लारि आंजों अल फ्रेन्ड खासो अल फ्रेन्ड माने दंखायो आरोना गोदानबो फैयाखै रावबो जोंहा लाइकखौ खेबसे खेबसे थुना होदोलै लाइक होआखैबा जोंहा साब्रै जाबाय माथो दे कमेन्ट हरजोबलाय गासिबो सापर्ट लालायनो हागोन बाग्लारिया बुंहरदों आं लाइक होबाय दे थेंकिउलै बाग्लारि थेंकिउ दे लाइक होनायनि थाखाय जोंहा दावहारु ब्र'आ फैफिनबाय बाग्लारि आं फ्रेन्ड खालामबाय नोंबो फुल भिडिअ नायना फ्रेन्ड खालामदो जोंहा बाग्लारि नोंखौ बुंहरदों दावहारु ब्र'आ नोंखौ फ्रेन्ड खालामबायनो नोंबो फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामफिननांगौनो आरोना बेक सापर्ट खालामफिननांगौनो जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों आंनिखौबो चेक खालाम ब्र' सनाराम ब्र' नोङो आंजों अलरेडि दंखायो सापर्ट दंखायो आं दा चेक खालामना नायबावगोन र' खेबसेबाव र' इयावनो नायो आं सनाराम ब्र'आ अलरेडि सापर्ट दंखायो आंजों चेक खालामबाय आं दासो
ए बाग्लारिया थांबाय नामा जोंहा? ए बाग्लारि थाङाखैबा कमेन्ट खालामलाय जोंहा। ए बाग्लारि थांबाय नामा? जानो थांबायसो नामाथाय दावहारु ब्र', माथो कमेन्टबो हराखै। ए बाग्लारि थाङाखैबा कमेन्ट खालामलाय, नै दावहारु ब्र'आ सोंहरदों नोंखौ। सोर फैदो? साकिरा बड' फैदों जोंहा। हाय साकिरा बड'। थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। माबोरै खबरफ्रा साकिरा बड'? ओंखामफोर जाखांबाय? साकिरा बड' दे खबरफोरखौ खोन्थाहरदो दे। जोंहा सनारामा होनहरदों दावहारु आइडि गोदान दङब्ला सापर्ट खालामदो आंबो खालामगोन। दावहारु ब्र' नोंखौ बुंहरदों सनाराम बसुमतारिया। आइडि गोदान आइडि दंबोयोबा सापर्ट खालामनो, बेबो खालामगोन आरोना। जोंहा सकेरा बड'आ बुंहरदों अ जाबाय। मा ओंख्रि जाबोखो सकेरा बड'? मा ओंख्रि जाना फैखो? जोंहा साकिरा बड'खौ दहाय एम एन आब'नियाव लोगो मोनदोंमोन नामाथाय? आं खालामगोन दे गाबोन। दावहारु ब्र'आ होनदों आं खालामगोन दे गाबोन होनना बुंदों। सनाराम ब्र'आ मा होनहरदों? साकिरा बड' सापर्ट खालामदो आं मोननैसो सापर्ट हरगोन भिडिअ नायना सापर्ट खालाम। साकिरा बड' नोंखौ सापर्ट खालामनो होदों जोंहा सनाराम बिटिअआ। बेबो सापर्ट हरफिनगोन आरोना। वान से दं मामिनि दावहारु ब्र'आ होनहरदों मोनसे दंनो आरोना मामिनि। साकिरा बड' दे ब्लु हो ब्लु होनानै र' आं साकिरा बड'। दे ब्लु होबाय दे आङो साकिरा बड'। कमेन्ट होना होलाय खेबसे। जोंहा सनाराम ब्र'आ होनहरदों नंगौ नामा दावहारु दे हरगोन आंबो। दावहारु ब्र' हरगोन आरोना सनाराम ब्र'आ। जोंहा सकेरा बड'आ होनदों दे होन। होखाबाय दे ब्लु होखाबाय आङो सकेरा बड'। नोङो सोरखौबा सापर्ट खालामनो गोसोबा खालामहैनो हासिगोन आरोना दायो। साकिरा बड'खौ आंबो सापर्ट खालामनाय जायो खोमा दे सापर्ट खालामगोन र' आं दाहाय। लाइभ दोनबाथाय सापर्ट खालामगोन आं।
सनाराम हरबाय साकिरा बड' हरबायनो सनाराम ब्र नोंनो हरबायनो आरोना साकिरा बड'आ औ खालामाखै दिगान दा खालामगोन आं लाइभ दोनबा खालामगोन दे साकिरा बड' आं नोंनि भिडिअ नायनानै खालामगोन दे आं माबा कमेन्ट हरना होगोन आं साकिरा बर' आंबो खालामगोन दावहारु साकिरा आंनाव नोंना दंखायो साकिरा बड' नोंना दंखायोनो दावहारु ब्र'आ दंखायोनो आरोना सापर्ट दंखायोनो साकिरा बड' आं नोंखौ दा खालामथारगोन दे दा लाइभ दोनबानो खालामगोन आं भिडिअ नायनानै कमेन्ट होना होगोन आं जोंहा साकिराया मा होनहरदों दावहारुखौ खालामना दोनखादोंमोन आं दावहारुखौ खालामना दोनखादोंमोन आरोना साकिराया जोंहा साकिरा बड'आ जोंहा माबाया थांबाय नामा सनाराम ब्र'आ एसे गोबाव नायनांगौ फ्रेन्ड आनसाबस्क्राइब जाफिनो नङाबा जाफिन अन्ना आं मोनसे सापर्ट खालामखांबाय मोनसे हरबावनोसै 11 जाबाय होनना बुंदों आरोना सोरखौ होनदों साकिराखौ होनदों नामाथाय सनाराम ब्र'आ साकिराखौ होनहरदों माने भिडिअखौ एसे गोलाव नायनानै सापर्ट खालामलायनांगौ आरोना आनसाब जाफिनि बायदि नङाबा आनसाब जालांफिनो बिदिनो 1.5 मिनिट गाहाम नायबाबो जायो 2 मिनिट गाहाम नायबाबो जायो भिडिअ नङाबा आनसाबस्क्राइब जालांफिनो मोनसे होखांबायनो आरो मोनसे हरबावनोसै आरो मोनसे हरबावनो नागिरदों आरो जोंहा साकिराया आं गोदानसो आं 300 जन साबस्क्राइब खालामबाय खिन्थु आंनिखौ बेक हराखै साकिरा नों गोदानसो आरोना नोङो 300 जन साबस्क्राइब खालामबाय माने खिन्थु आंखौ बेक हराखै नोंनो बेक हरफिनाखै आरोना मानसिफोरा हरगोन मानो हरा जानो आंबो हरगोन र' जोंना दावहारु ब्र'आ साकिरा नों दहाय आंनि लाइभआव फैदोंमोन ना होनना बुंदों साकिरा बड' नोङो दहाय दावहारु ब्र'नि लाइभआव फैदोंमोन नामा होनना बुंदों सोंदों दावहारु होनो साकिरा बड' दावहारु होनदों
जोंहा SB ब्लग फैदों। थेंक इउ दे SB ब्लग आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। दिगन ब्र आं सनाराम BTY ब्लग। जोंहा सनारामानो आरोना SB ब्लगआबो। थेंक इउ। आंनिखौ मोनबाय दा कमेन्ट चेक खालाम। आंनिखौ मोनबाय दा कमेन्ट चेक खालाम। SB ब्लग नों सनाराम चेनेलखौ सालायो ना बेखौ सालायो नोंलाय? ना मोननैखौबो सालायो? SB ब्लगआबो आंजों सापर्ट दंखायो बायदि मोनदों आङो। र' चेक खालामना नायनि आं। SB ब्लगआ आंजों सापर्ट गैया आरोना सनाराम ब्र। आं दा खालामना होगोन बेखौबो। जोंहा SB ब्लगआ नुदों साकिरा मोनबाय दा मोननैबो ब्र। मोननैबो ब्र। साकिरा आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैदों। दावहार ब्र होनदों आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैदों होनना बुंदों। दावहार ब्र नों बेसेसो टाइमाव होनायमोनब्रा? माथो आंबो नुगासिनो नोंनि लाइभखौ। आंबो खामानियाव बिजि थाबायना इयाव बिजि थाबाय थानाय समाव फैदोंमोन नामा? खोथा खोथादोंमोन दावहारु ना मा होनखो? जोंहा साकिरा बड'आ। खोन्थादोंमोन होनना बुंदों आरोना दावहारु ब्रखौ। दावहारु ब्र'आ मा नुदों आं मिथिला ब्र। नों गोसोआव गैला आरोना? आं थांनाय जायासै। दे एबार फैबा थांगोन दे आं एबार लाइभ फैबा। गासिनावबो थांजोबगोन आं। थांखायो आङो गासिनावबो दसे दसेबाबो सम मोनाबाबो दसे दसे थांना फैयो। साकिरा बड' SB ब्लग मोनबाय दे गोजोननाय थाबाय। SB ब्लग मोननै मोनबायनो बियो माबाया साकिराया। गोजोननाय थाबाय होनहरदों आरोना। जोंहा साकिरा बड' लाइक होआखैबा जोंहा लाइक होना होलै। साकिरा मोनबाय दा ना नों SB BTY ब्लग जोंबो हरबाय सापर्ट। साकिरा बड' हरबायनो आरोना। जोंहा SB जोंबो हरबाय सनारामजोंबो हरबाय। जोंहा सनाराम ब्र'आ आंखौबो मोननैजोंबो होदोंना। सनारामाथ' दंखायो आंजों सापर्ट। ओमफ्राय नैबेसो SB आसो गैया। SB खौ दा होना होगोन आं भिडिअ नायनानै। अके मोनबाय होनहरदों साकिराया मोनबायनो।
흘린데 어디 사주더니? जोंहा SB ब्लगा नुदों आं अनो बयखौबो नोंसोरसो मा होनदो नोंसोरसो अना प्लिज साकिरा अनना भिडिअ नायबाव सनाराम Lwgwfwr 10K खौ जोंहा सकिरा बर' नोंखौ भिडिअ नायबावनो होदो आरोना जोंहा सनाराम ब्र चेनेलखौ आरोना सनाराम Lwgwfwrखौ भिडिअखौ नायबावनो होदों सकिरा बड' अके सनाराम अके नुदों सनाराम नांबावगौ सकिरा मोनसेबाव होनना बुंहरदों जोंहा SB ब्लगा जोंना गावजों गाव हेल्प खालामलायलै गावजों गाव हेल्प खालामलायाबा जाया जोंहा जेपि ब्लग नुजाफैनो हादों जोंहा थेंक इउ लै जेपि ब्लग आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय हाय हेल' आंहा दासो थेंक इउ लै जेबो नङा दे जेपि ब्लग ओंखाम जाना फैखाबायना खबरफ्रा माबोरै मा ओंख्रि जाबोखो डाटा जोबनोसै जेपि ब्लग डाटा जोबनोसै नामा जोंहा दावहारुआ होनदों सनाराम आंनाव SB ब्लग भिडिअआबो दंखायो जोंहा सनाराम जोंहा SB ब्लग भिडिअआबो दंखायोनो आरोना दावहारु ब्र'जों जेपि ब्लग आं दसेब्लाबो फैदों थेंक इउ दे जेपि ब्लग दसेब्लाबो फैनायनि थाखाय थेंक इउ जेबो नङा दे गासिबो बेस्थ' थायोना एसे आंहाबो बिराद बेस्थ'लै भिडिअफोरखौनो हेगारनो हाया बेनिफ्राय जेपि ब्लगआ थांसै नामा जेपि ब्लग आं फ्रेन्ड खालामबाय नोंखौ जोंहा जेपि ब्लग नोंखौ जोंहा दावहारु ब्र'आ सापर्ट खालामबायनो फ्रेन्ड खालामबायनो SB ब्लग जोंहा SB ब्लगआ होनदों औ ब्र' होबाय जोंहा दावहारुखौ होनदों नामाथाय SB ब्लगआ जोंहा जेपि ब्लग आं लाइक होबाय थेंक इउ जेपि ब्लग लाइक होनायनि थाखाय थेंक इउ SB ब्लगआ बुंहरदों जोंहा दावहारु दंखायो दे बिज ना मा होनखो आं बुजियासैनो माथो आङो जोंहा जेपि ब्लगआ होनदों आंना डाटा जोबनोसै दे जेपि ब्लग थांसै नामा नोङो थांसैबा खोन्थालांदो दे जोंहा सकिरा बड'आ होनदों जेपि ब्लग सापर्ट बेक अननानै जेपि ब्लग नोंखौ सापर्ट होदोनो जोंहा माबाया सकिरा बड'आ बेक खालामफिननो होदों आरोना जेपि ब्लगआ होनदों दंखायो सोरखौ होनदों सकिराखौ होनदों नामाथाय जेपि ब्लगआ दंखायोनो आरोना ब्लग दावहारु आं खालामखानायसो दावहारु नोंखौ खालामखानायसो आरोना जेपि ब्लगआ खालामखानायसो नोंखौ गैयाबा खालामलायबानो जाबाय
जोंहा मा नुदों जे बिब्लगा डाटा जोबनोसै दे खुलुमहरदों दे थांसैबा दे जेबो नङा डाटा जोबनोसैबा जे बिब्लग थेंक इउ दसेब्लाबो आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ दै दे कमेन्ट हर दे आंहाबो उन्दुनोसो ओंखारबाय माथो खैथा जाखो टाइमा 10:26 बारा गोबाव थाला आधा घन्टासो थाबावनोसै दे कमेन्ट होलाय लोगोफोर साकिरा बर' थांबाय नामा दे कमेन्ट होलाय सोर सोर दङ मा फिल्म नायखोब्रा सासेयालाय जोंना इसोरनि जोंहा सनाराम बर'आ फैफिनदों साकिरा मोनसे हरबावबाय 13ता जाबाय नायदों साकिरा बर' 13ता जाबाय नोंना नै सनाराम ब्र'आ हरबावबायनो नोङो सनाराम आं मोनसे हरगासिनो दावहारु ब्र'आबो होनहरदों सनाराम नोंनो मोनसे हरगासिनो आरोना दावहारु ब्र'आ नोंनो मोनसे हरगासिनो सनाराम ब्र' आंनि भइसखौ लासै खोनाहैदों नामा लोगोफोर खोन्थाहरलाय भइसखौ लासै खोनाहैदों नामा दे हरदो आंनोबो मोननै बेग हरगोन नाथाय भिडिअ नायनो दाबाव प्लिज माने भिडिअ नायनानै हरनांगौ आरोना भिडिअ नायनानै हरनांगौनो भिडिअ नायाबा आनसार जाफिननो नागिरोलै भिडिअ नायनानै हरनांगौ आरोना
नोंनोबो मोननै बेग हरगोन नोंनोबो मोननै बेग हरफिनगोन होनना बुंदों आरोना दावहारु ब्र नोंनो होनदों नामा मोननै बेग हरफिनगोननो सनाराम ब्र जोंहा भइसखौ लासै खोनाहैदों नामालै खोन्थाहरलाय लासै खोनाहैदों नामा आं नायगासिनो मामिनि मबाइलाव ब्र माने मामिनि मबाइलाव नायगासिनो दावहारु ब्र सनाराम ब्र नोंनिखौ नोंनि भिडिअखौ नायगासिनो दे नायलायनानै कमेन्ट हरलायबानो जाबाय रावबो गोदान फैला नामा दावहारु ब्र नोंसोर मोसानायखौ ब्र होनदों नोंसोर मोसानायखौ ब्र होनना बुंदों आरोना दावहारु ब्रआ नोंसोर मोसानायखौ नायगासिनो खोमा माने जोंहा सकिरा बर'आ थांबाय नामाथाय दे ब्र आंबो स्टार खालासै दे मोननै जोंहा सनाराम ब्रआबो स्टार खालामनो नागिरदों आरोना नंगौ नामा ब्र नंगौ नामा ब्र होनना बुंदों आरोना माबाखौ दावहारु ब्रखौ होनहरदों नोंनि फिल्म नायनो आंनाव फैबाय थाबाथाय माबासो जोंहा दावहारु ब्रआ होनहरदों आं फुल भिडिअ नायना फ्रेन्ड खालामबाय सनाराम ब्र नोंनिखौ फुल भिडिअ नायनानै फ्रेन्ड खालामबायनो दावहारु ब्रआ जोंहा सनाराम ब्रआबो थांदों नामाथाय माबायाव दावहारु ब्रनाव दसे नायबावदो दसे फिल्म नायबावदो दसे थाबावनानै उन्दुनोसै रावबो गोदानबो फैला माथो लाइभआवनो
आंबो दोननोसैसो। ओंखारलांजोब्बायसो नामाथाय गासिबो दोनथ'नांसिगोनसो बायदि मोनबाय आंबो। देलाय कमेन्ट हरलाय सोरबा दंब्ला। जोंहा दावहारुआ दङ आं दङ नामा जोंहा सनाराम बिटिवायासो नोंनि चेनेलाव थांदों नामाथाय बियो सापर्ट खालामहैनो होनना बुंदोंमोन ना मानसिया। सापर्ट आइडिखौनो बानायाखैलै आङो र' आंबो सापर्ट आइडि बानायना लानांसिगोन। मबाइलालाय गंनै दङ होमबाबो बानायाखैनो आङो। सापर्ट आइडि मोनसे बानायना लाबावनांसिगोन र'। दसे नेसै ब्र'नो दे दसे नेनोसै। सनाराम ब्र'आ सापर्ट खालामखांबा आंबो दोननोसैसो नामाथाय लाइभखौ। र' इयो सापर्ट होनानै फैग्रोथोंसै। फैला माथो रावबो। उन्दुनोबो ओंखारबाय। आं हरगोन मोनसे नोंनोबो दे दावहारु ब्र' हरबानो जाबाय। थेंक इउ। सापर्ट आइडिखौनो बानायना लायाखैलै आङो। गाबोनफोरसो सम मोनबाथाय बानायना लानोसै र' मोननैसो। सापर्ट आइडि थाबा एसे मोजां जायोलै सापर्टआ बिलायलायनो।
बरगयारि जोंहा माबा भिडिअ हेगारलायबायलै बरगयारिया मानसिफोरा बिराद भिडिअ हेगारो फुं मोना नायनायानो जाया सोरनिखौबा सम मोननायाव नायो आङो बिराद नायो बेनिफ्राय सोरनिबा नायनाय जाया बिदिनो थालांलाबायोना जोंहा दावहारु ब्र'आ मा कन्टेन्टनि भिडिअ लाबोयोथाय आं मोजां गोसोआवनो लायाखै आङो नायदोंब्लाबो ओं ब्र' जोंहा रानि मोसाहारि फैदों रानि मोसाहारि थेंक इउ दे आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हाय बेनो ब्र' होनना बुंदों हाय बेनो ब्र' माने आं बारा हमना मोनासै आङो रानि मोसाहारि बोरै खबरफ्रा ओंखामफोर जाना फैबाय नामा खोन्थालाय मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाबोखो खोन्थादो आं दावहारु रानि मोसाहारि बेबो नोंना आरोना थेंक इउ बियो नोंनि आइडिया बे मोनसेयाबो नोंनि आइडिया आरोना बेजों सापर्ट होबाय आरोना ब्र' नों आंखौ थेंक इउलै सापर्ट होनायनि थाखाय बे रानि मोसाहारियावथ' माबा चेनेल गैखाया दा नोंनाव दावहारु ब्र' मामिनि ब्र' मामिनिसो नामा गैया चेनेल गैया आरोना दावहारु फ्रेन्ड मोननै फुल भिडिअ नायना सापर्ट खालामबाय जोंहा सनाराम ब्र'आ दावहारु ब्र' नोंनिखौ मोननै भिडिअ नायनानै सापर्ट खालामबाय मोननै भिडिअ फुल नायनानै सापर्ट खालामबायनो आरोना दावहारु ब्र'नाव मोनबेसे दङ गासै मा आइडिया जोंहा सनाराम ब्र'नावबो बिराद दंखायो खोमा ना आइडिया दावहारु अके सनाराम थेंक इउ होनहरदों खुलुमहरबाय जोंहा माबाया दावहारु ब्र'आ सनाराम
गोदान फैलालै दावहारु ब्र माबा नोंसोरो सापर्ट खालामलायबावगोन नामा सापर्ट खालामलायलाबा दोननोसै नामा आङो लाइभखौ सापर्ट खालामलायोबा खालामलायबाव गोदान रावबो नुजाफैला माथो दिगन नोंना 311 जाबाय आं से हरनायजों थेंक इउ 311 जाबाय आरोना वेलकाम दावहारु गुड नाइट स्वीट ड्रीम एन्ड दिगान ब्र आं कबिता आबनाव दसे थांनो थेंक इउ माबा सनाराम ब्र आंबो दोनखानोसै आंबो थांना फैगोन र कबितानियाव दसे थांना फैगोन आंबो थेंक इउ गुड नाइट दे दावहारु ब्र थांथ'लायनोसै नामा ना अके दे दोनथ'नोसै आं होमबा